हेलो लोगोफोर खुलुमबाय गिबि गिबियावनो आंनि बे देलायस्रि माइनाव इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायनाय जासिग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ आं दा माइक्रब्लेडिं बानायनायनि भिडिअ लाबोनो सानदों आरो नोंथांमोना नायलांबाय थादो माबायदि जायो नायनानै कमेन्टआव खोन्थाहरदो भिडिअखौ नायनानै इन्ट्रेस्ट मोनोब्ला नायलांबाय थादो थ' बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायलांदिनि ओमफ्राय दै फार्स्ट टाइम सुनानै लाग्रोनांगौ आरो गोलाव गुसुं गोजौ गाहाय बोरै खालामनांगौ बेखौ सुनानै लाग्रोनांगौ दा जों नै सुनानै लाग्रोबाय थुनोसै जोंना दै मुसुग्रा अरिजिनेला मुसुग्रानो गैया फारसेयाव होलायनोसैबा बेयाव दा सोङाव दे बेयाव सोनानै बेलासो गोदिन Này này. Đúng thật. Salabazina. Sao vậy nó đi không nói được. Fugraya bermakai beri, penuh lagi. Nah, दा फारनैखौबो थुखांबाय आरो ओमफ्राय कालार हाबनो थाखाय दसे दोनथ'गोन कालारनि थाखाय दा नै ओमफ्राय वाश खालामनोसै जाबाय रिमुभ बानायनोसै कालारखौ नै रिजाल्टआ बिदि ओंखारबाय आरो पारमानेन्ट जाबाय बियो Pondro दिनसोनि उनाव ओमफ्राय दा सेकेन्ड बार फुबावगोन आरो दाखोन खानानै खारोना ओमफ्राय बेयाव लास्ट रिजाल्ट जागोन आरो नोंथांमोना नायलांबाय था बेनो आरो रिजाल्टआ फार्स्ट टाइमनिया ओमफ्राय फार्स्ट माबा दावखोनानै लाबाय थायो बियो समानसो बियो ओमफ्राय समानबो जायो आरो दावखोनाय बायदिबो जायो माबायदि नुखो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर जोबजासे नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय